सानदोंमोन सरिनो मानो सरि जाखो जेनेब्ला नों दहाय मा हरामोन नोंना माथो मोखां सिथरजोब होननाया जेबो नङा सिथर नालाय सिथरा माथो बेहायलाय आरो दाथ' आं सिख्ला नंला सिथर जायो ना गाराय जायो मोखाङाव जाथोंसै मोखाङाव सिथरा लिभार प्रब्लेमनि थाखाय जायो आरोना ओमफ्राय दै लोंनायफोरा खमबाबो जायो आरोना आंनाहाय ओमफ्राय आङो दामानि गोजां बोथोर हाबहांनायजों माजों दैखौनो बारा बोनो हाया जादों आरोना ओमफ्राय जे बिदि दै बोनो हाया जाबाय मोखाङाव सिथर ओंखारो आरोना आरो आङो मोजाङै हरावहाय उन्दुआबा हरावहाय नेना जुदि फुल जायाबाथाय आंना मोखाङाव सिथर बेरखाङो आरोना एखमबा फिसालानि थाखायनो हराव उन्दुनायानो जाया आरो थिनथासोआव सिखारनानै माबायो फिसालाया आंना गेलेयो ओमफ्राय उन्दुनायानो जाला ओमफ्राय फिसालाया गावहा 6थासोआव उन्दुलांफिनसै 6थाबाथाय उन्दुनो मोनलालाय सिखारदो खामानि मावदो मा ओंख्रि जाखो सिस्टार मेला गैया सिस्टार होनदों जोंनि ओरैहाय मेलायालाय दङ थाङाखिसै आरोना आङो उन्दै गथ' गोनांखाय ओरैहाय खोलाहा दं सेरफां बाजार साहा दं जलायस्रि ओरै सानजाहा दं गेवलां बाजार सोनाबहा दं सिमलतापुराव मेरला मेला खाथि बारा गोजान नङा आरोना मेलाफ्रा खाथियावनो ओमफ्राय उन्दै गथ' लानानै बोरै थांबावनो जि डिस्टार्ब बेरायनो मोना बिफाफ्राबो लाना होआना हानहरजोबो आंसो नायनो नागिरबा गावसो सिगां ओंखायनो आं थांनो बाबाय आरोना आरे उन्दुनो होननाया बेनो नै मबाइलसो सेरगासिनो दं उन्दुनो होननाया आंना बोरायानो नै नुबाय माबायदि मबाइल सेरदों बियो बेनो उन्दुनो होननाया हट मबाइला नोंना ओरै आं सेरलाय दाना ओरै हट क्या डोनेंगे मैं तुमको क्या कराए अरे मुसाहारि ब्लग आंनि ब्लुखौ बिदिसो लानानै थांदों नोङो आंनि ब्लुखौ बिदिसो लानानै थांदों नोङो फाइभ लाइक थेंक इउ उन्दुदो गुरुनो गुरु नोंखौ होनदों गुरु गुरु मानि माबाखौ बुजियो सोरबा गुरुआ जाहैबाय फुजारि बोराय गुरुआ मोननै रोखोमनि आरोना जोंनि ओरै मोसौखौबो गुरु होनो जोङो आंना ब्लु गैयाथ' नै दासो बुंदों दे आङो मेला थांनोसै सिस्टार बाय बाय थेंक इउ लंके मुसाहारि सापर्ट खालामगोन आं दे नोंबो बिदिनो सापर्ट खालामबाय था आंना ब्लु गैयाथ' आंना ब्लुआबो खारनानै जि गाजाखा आं स्टेपमेन्ट थेबनाया माबायदि स्टेपमेन्ट थेबदों आङो गामसासो जोमसाहां मालाय उन्दुबाय